I got cricket. I got. Oke, bang, saya dulu bang sudah. Lain hambai, khazani takuk teh buhuk songno, tai joto haste wo sini tiprasa takuk teh buhuk songno joto non hambai. Tini sembilai no dukhito, karon ngake जों थानाय 27 तारिखआव BJP नि कायसा प्रग्राम दङ नि खनाका ओ गोविंद हल उ बेलबारिया जगाव आ पान्दापाय माने यागुलो बरक दल साका फाइनाय yang मान्दाय दिगिनि ताय तागारजलानि आमसायनि ताय यांगो बिनापानि दिगि ताय गोबां मा दुब सरा रंनि फासिं फारिने बर गेदारिं खालायनाय खुमलंगा अतंक खायपायखा आ जगाव तंक सं तंनाय र गोबां मा दुखु मांखा आरो कुनु पार्टीनि बर रै आ जगाव खुमलंगा फाचा हाबैनाय अटो माल खुंबा थाक दं माने आबनो सबायका बाइक सातता हायबख खिपका कायसा सकजाखा नाके ताय आरो सिमिया फरेस्ट हमनि हायजागाव बर गुलिबारि खलायनाय गोबां मा जों खुकाबो मांखा आबो जों पुलिस न जंग रखा आबोनि बागैनो जों बिलायनो खादुमारि मानारगो दिनै खुमलो आमचायो दंक सं तंनाय रंनो तामनि बागैनो हायनो फायनाय सेबसाब हायनो फायनाय बुतो खलायनो ना आबो सिनि सोंमु आबो ओ जागाव खुमलंखा कायसा शान्ति जे एरिया तंग माने जों अरो जतनो गोबां मानो तंग जत बरंनो तंग ओ जागावसो जों अमाहाय खलायजाव ताम रखा थंसिन तिप्रासानि बागै आबुनि बागैनो गोबां मा कक साताय दङ फियाबा आसो कक सालिया तामनि होनबा जों अरु ब्लकेट खायमाने मूल दाबि ngakai जों अ बरंनो साजारना निंथुं नाके बंनो जेलो समना निंथुं आबुनि बागैनो जों अ क दिनै हायजरायना खलाव जों अ जागाव उनको 12 घंटा बन्दागो अरो सिमिया जों गोबां जागाव ब्रिगेड रखा कायसा ngakai माधव समनिओ आजा उनको ते कायसा ngakai चम्बनगर ब्रिज गानाओ तेबो आइंगो खुमते फाइसिंगो आइंगो रजाक ताय उनको फार्म बाजार दिगि गानाओ आरो ब्रिगेड रजाक ngakai ताबुक समस्त अ खुमलुं आमसायरि जत एडमिनिस्ट्रेशन बा स्कूल आबरंनो जों अफ खालायतन जाखाताव तिनि सा जरा 6टा जरा ताम थांलाय सखायनायनि बागै अरो थांलाय सखलाय मानो सिनि दूध गाड़ी पुलिस बाहिनी गाड़ी हायके एम्बुलेंस दिनै डक्टर ताय विभिन्न काइलेबारि बा गथै थांमानि स्टुडेन्ट रंनि एग्जाम चलि दं माने आम हायरंनो अंके जों रि रहर अरो शान्ति सुरपुर्ण चलि दङ कुनु अरो कुनु वालाय तगलाय करे जों बरंनो बुजिवै सुजिवैनो जों बारखायो जों केबनो जों याक बरिया आसो जरा तै